गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बिजनियाव हरकत तिरंगा मेरी माटी मेरा देश स्लगानजों हानजा सुनाय हाबाफारि बानजायदों। उदांस्रिनि आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै चिरांनि बिजनी महकुमा खुंथायनि बानजायनायाव नखर नखर फिरफिला मेरी माटी मेरा देश स्लगानजों हानजा सुनाय जायो। बिजनी महकुमा मावखुलिनिफ्राय जागायनाय हानजा सुनायाव गुबुन गुबुन फरायसालिनि गोबां फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लायो। एमएलए अजय कुमार रायनि बेखेवनाय हानजा सुनाय हाबाफारियाव बिजनी महकुमानि महकुमा बेंगिरि अभिषेक जैननि अनगायैबो बिजनी महकुमानि गोबां बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। धेमाजि जिल्ला इउनाइटेड फाराम अफ एक्सन डिबिनि दैदेननायाव मैया धेमाजि जिल्लानि हसुंगुदि फरायसालियाव थान्दै जथुम खुंफुंदों। मख'नो गोनांदि हसुंगुदि फरायसालियाव सिमेन्ट दखरा इउनाइटेड फाराम बारग' एनडिबि दाफुंनाय जायो। सिमेन्ट आन्सलिक इउनाइटेड फाराम एनडिबि आफादनि आफादगिरि महरै प्रदीप कुमार बर' आरो गाहाय नेथारि महरै रामा बसुमतारी बिथांमोननो बिबानगिरि महरै बिबान होनाय जायो। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैयो आउटसाइड बिटिआर सारेन्डार एनडिपिनि आफादगिरि थमेश्वर बसुमतारी, बोखावजायै लखिमपुर जिल्लानि सारेन्डार एनडिपिनि मावख' नेहाथारि अनिराम बसुमतारी आरो हाबाफारियावनो इउनाइटेड फाराम एनडिपिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बिनि अनगायैबो थान्दै मेलाव फैबाय थानाय समाव माबायदि खामानि मावलांगोन बिनि सायाव गुवारै सावरायलायो। लोगोसे हाबाफारियाव लोब्बा लानानै बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय गुबुननि हिन्जावखौ लानानै खारनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, आथिखालनि उन्दै उन्दै लाइमोनफ्रा गाज्रि लामाजों आगान सुरना बैफोरबायदि जेंनाफोरखौ बोरै सुस्रांनो हागोन बिनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। मैयानि थान्दै मेलाव हेफाजाब होफैयो मिरु इउनाइटेड फाराम बारग' एनडिबिनि सोद्रोमा कैलाश बसुमतारी, धेमाजि जिल्ला इउनाइटेड फाराम बारग' एनडिबिनि आफादगिरि प्रफुल्ल बर', लेङाइ आफादगिरि जना स्वर्गियारि, गाहाय नेथारि भद्रेश्वर बसुमतारी, लेङाइ नेथारि अनसुमा दैमारि, लोगोसे 100निबो बांसिन थान्दैयारि बिथांमोना बाहागो लायो। भुटान हादरनि दै हगारनायजों सोरमांगा दैसाया लोमसावदों। अखा हानाय गैयालासिनो भुटान हादरनि दै हगारहरनायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव बनरगाव ओनसोलनि बान्दोगुरि, टाकदारा आरो दलहापारा गामिफ्रा दैजों लोमसावनाय महर लादों। सावस्रिनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बिनि अनगायैबो सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जेंनाजों भुगिना दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन। बिटिआरआव आरोबाव सासे बर' फिसाखौ एनकाउन्टार। दा स्पेसियेल टास्क फर्स एसटिएफ हानजानि गुलि गावनायाव सासे पलाननि जिउ खहा। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमायाव दा स्पेसियेल टास्क फर्स एसटिएफ हानजाया चिरां फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो वाइल्ड लाइफ क्राइम कन्ट्रल बिउर'आ दिनै 14 आगस्टनि फुंनि समाव गान्दा पलाननि हेंथायै मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि आखायाव लादोंमोन, जेराव नरेश्वर बसुमतारी, बिरन नार्जारी आरो बाहादुर मगर मुंनि 3 पलानखौ हमनो हादों। बे हमजानाय पलानफोरनि गेजेराव नरेश्वर बसुमतारीया खारखोमानो नाजादोंमोन आरो गुलि गावनायाव जिउ खहा जायो होननानै मिथिनो मोन्दों। हाग्रा बिफाननि फोरमायथिना होनाय बायदिब्ला बे पलानफ्रा मानास माहारियारि हाग्रामायाव मानै गान्दा बुथारनायखौ फोरमायथिना लादों। क'क्राझार ब्रह्म बाबा टेक्न' फरायसालियाव हादोर बोखावनायनि दुखुनांथाव गोसोखांथि हाबाफारि बानजायदों। 1947 मायथाइनि 14 आगस्टआव पाकिस्ताना उदांस्रि मोननाय आरो भारत हादरजों गावस्रानाय दुखुनांथाव जारिमिनारि गोसोखांथिखौ बिथा खालामनानै क'क्राझार सहरनि दिमोलगाव जानागावआव थानाय ब्रह्म बाबा टेक्न' फरायसालिया हादोरनि उदांस्रि सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनै फुंबिलियाव भारत आरो पाकिस्तान हादोर गावस्रानायनि गोसोखांथिखौ बिथा खालामना फरायसाफोरनि गेजेराव मिथिसार होनायनि थाखाय पार्टिशन हरर्स रिमेम्ब्रेन्स हाबाफारि बानजायदों। पार्टिशन हरर्स
रिमेम्ब्रेन्स हाबाफारिखौ आलारि बाथि फोजोंना बेखेवना होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो ब्रह्म बाबा टेक्न' फरायसालिनि गोरायुं नीलाक्षी दैमारी, एमडि नीता बसुमतारी, फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसा फरायसुलिफ्रा खौसेथि बाहागो लायो। मख'नो गोनांदि हादोर बोखावनायनि दुखुनांथाव गोसोखांथि सान फालिथाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फरायसा फरायसुलिफोरनो हादोरनि जारिमिनखौ मिथिसार होनो थाखाय दिन्थिफुंनाय हादोर सिबिनाय मेथाइजों मोसानाय बायदि बायदि हाबाफारिबो बानजायो। हर घर तिरंगा मोन्थोरखौ लानानै गसाइगाव पुलिसनि बाइक रेलि। हाबाफारियाव गसाइगाव महकुमानि गासै पुलिस आरो पिडिबिफोराबो बाहागो लायो। हाबाफारिखौ दैदेनो गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरि हिरेन कुमार देखा आरो गसाइगाव थानानि असि अमरज्योति बायलुं बिथांमोना। गसाइगावनिफ्राय लानानै कुसुगाव, सराइबिल, खासियाबारि, जारागुरि जानानै सिमुलटापु आरो गसाइगावसिम गोबां बाइक सालायनानै रेलि लानायखौ नुनो मोन्दों। दिनैनि साना जारिमिनारि सान जानानै थासिगोन आरो सानजारि नोगोरनि रायजो राजाफोरनि सोलोंथाइ लानायाव गोबां बिहोमा होगोन। बे बाथ्राखौ बुंदों अनिल बसुमतारी बिथाङा। सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय एसबि बर' गोजौ फरायसालिखौ एसबि बर' जौसिन गेजेरारि फरायसालि मुंजों बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै नुजाथिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। 34थि गायसनथाय सान फालिदों क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमाया। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे नाराबारियाव थानाय क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमाया 34थि गायसनथाय सान फालिदों। बे गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै भारत सरकारनि बिथोन बायदियै मेरी माटी मेरा देश हाबाफारिबो बानजायदों। क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमाया इं 1990 मायथाइयाव गायसनजादोंमोन। मख'जाथावदि बे क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमाया ओनसोलनि सोलोंथाइ बिथिङाव गोबां बिहोमा होबोनो हादों। नाथाय फरायसालिमायाव नांगौसेबां फोरोंगिरि गैया होनना फोरमायथिदों गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी बिथाङा। नांगौसेबां फोरोंगिरि मोननो हायोब्ला क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमाया बिटिआर ओनसोलजों लोगोसे दुलाराय आफां आसामनि गंसे गोजों फरायसालिमा महरै सिनायथिनो हागोन होनना फोरमायथिबावदों गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सालायजायै एबा गारजानाय 2022 मायथाइनि जुलाइ दाननि 18 खालारनि सिगांनि गासैबो रोखोमनि गोजाम गारिफोरनि रेजिस्ट्रेसनखौ केन्सेल खालामनानै लानो थाखाय खावलायदों क'क्राझार जिल्ला हान्था मेला बिफाना। सोरखारनि बिथोन बायदियै आगस्ट दाननिफ्राय अक्ट'बर दाननि जोबथा खालारनि गेजेराव सालायजायै एबा गोजाम गारिफोरनि बिगोमाफ्रा गावबा गावनि गारिनि रेजिस्ट्रेसनखौ दाननानै लानायनि गाहाम खाबु थिनानै होनाय समनि गेजेराव गोजाम गारिफोरनि रेजिस्ट्रेसनखौ केन्सेल खालामनानै लायोब्ला माखासे जुरिमानाखौ रेहाय मोननो हागोन गारिनि बिगोमाफ्रा। बे आयदानि सायाव मोजाङै बुंफोरनानै होदों क'क्राझार जिल्ला हान्था मेला बिफाननि अफिसार आइसि थजेन बसुमतारी बिथाङा।